ang sing tini sini golagati route o sing tini strike khikya damne bagi strike khaya ingke norok jakten siwo sini je kok borok roman script by je exam roman थानाय बोसोर থেকে डिमान्ड खायमां दाखलाय बोसोर पर्यन्त रोमा स्क्रिप्ट चालू खायान बागै जों दङै मेङै सिनि तिप्रासा जे ज्राय खनाय যারা স্টুডেন্ট পড়নাय रक बरकनि जे इंग्लिश बाय बा रोमान स्क्रिप्ट बाय सिनियन दंसनि बर बांला बाय कुइसन पेपार खायमान बागै जोंहाबो थांनाय बोसोर থেকে जों डिमान्ड खायमां दाबो सा पर्यन्त गभर्नमेन्ट नाया आमनि बागै जों दिनै बाद दङै सारा त्रिपुरा राज्य क्रङै जों दिनै स्ट्राइक खायनो बाद दं आंखा गभर्नमेन्ट आबो सानामो दङ दिनै एसेम्बली चलिजा ओ एसेम्बली ओ दिनै जे रोमान स्क्रिप्ट आबो दिनै बिल पास खायमारनाय हायसे रोमान स्क्रिप्ट बिल पास खायरियाके हेकेते सब कटार खनाय दिनै सुरुवात थांनाय बोसोर प्राय आस्तपल मयदान जे मेन रोड आरो कासु जाका बेबक जागान कासु जाका हाइपर से गभर्नमेंट गाबिलती तांगे हिंदे सिन तिप्रासरावना रोमांस की बाय पॉइंट बागै बर माने साजायया कारण सिन तिप्रासराव रोमांस की बाय परीक्षाके ओ गोबांआ एडुकेट ओइ थांमानो आर फाताराव चान्स नायमानो हनै बरंनि आबा एकटा पलिसि आबनि बागै दाबुक जे बर्तमान सरकार जों एलायन्स पार्टनार दंफानो जों बाद दंखा दिनै लामा अबरोध खायनो बागै आबनि बागै जत्त ताखुकताय बुंसङो जों एज ए त्रिपुरा मथांगै सुरुस और पार्टी हिसाबै या जोंनि त्रिपुरासानि बागै त्रिपुरासा दफानि बागै जों मुभमेन्ट मा खायो आबनो जत्त दायित्व नाय ताखुकताय बुखौ देव आबनो जत्त दायित्व नाय ताखुकताय बुखौ जोङो अबनो सानान मुसङो जत्तनो फादि लामायाव जों अखलायसिनाय हामबाय जत्तनो